गिबियावनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफोरनो बैसागुनि अननाय आरो हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दा नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आं दिनै बेखौनो बुंनो सानदों दि बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुर बाथौफुरियाव जोङो मोनसे मेहेरगोनां सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिं लादों। बे हाबाफारियाव जोंनि फैबाय थानाय थासारि एबा फैबाय थानाय समावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा माबोरै बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि जि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो हागोन, बेनि सायाव गोख्रों भाबै जोङो दिनै पलिसि लानानै जे इलेक्सन जोबखांनायनि उनावनो नैबे पार्लियामेन्टारि बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो जिहेथु जोंनि हाबाफारिखौ जों लाफिननो हागोन, जों बेखौ जों दिनै गुवारै सावरायदों। आरो जोंनि सेंग्राफोरखौ जों बेखौनो बुंदों दि जोङो दिनै जाथिनि थाखायसो मावनो ओंखारदों आरो जाय समावहाय बर' हारिया जे आलादा रायजो बिनाय बे मोन्थोरा जोबनानै थांबायमोन, बेखौ जों दिनै दानि गोदान लाइमोनफ्रा जों ज' जानानै मनसुनि प्लेटफर्माव जों गसंनानै जों बे आलादा रायजो सोरजिनाय जे बे मोन्थोरखौ जोङो दिनै गायसंफिनदों। गतिके जोङो दिनै स्ट्रं जानांगोन। बे बनसुआ जों गैयाब्लाबो दिनै जाथिनि मोनसेल' नायल' जाल' फरायसा आफाद, जाय आफादा दिनै बर' हारिनि थैनाय थांनाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो हागोन। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसे फरायसा आफाद, जाय फरायसा आफादा जेब्लायबो थांनानै थागोन। जों दिनै दं, जों गाबोन गैया। जोंनि नेक्स्ट उन्दैफ्रा दिनै बे सिटखौ लाफिनगोन आरो बनसुआ जेब्लानासिम आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना अब्लासिम बनसुआ सोमावसारनायखौ लांबाय थागोन। दा बनसुआवहाय खामानि मावनो थाखाय जाथिनि जि मोनसे सिन्था धारना खालामनो थाखाय एबा आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां लाइमोनफ्रा दिनै मावनो थाखाय दिनै जगदान जानो एबा सापर्ट होनो थाखाय दिनै ओंखारबोदों एबा ओंखारबोबाय थागोन। दा बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसे फरायसा आफाद, जाय फरायसा आफादा जेब्लायबो थांनानै थागोन। जानो हागौ बनसुनिफ्राय सोरबा सासे सानै सोरबा बेक्ति सात्रनि थाखाय सोरबा माखासे पार्सनेल समयसानि थाखाय थांनो हागौ, बेवहाय जों बुंनांगौ गैया। नाथाय सोरबा बनसुनिफ्राय ओंखारोब्ला सोरबा थाङोब्ला बनसुआ बेयाव लोरबां जानाय नङा आरो बनसुआ जोबनानै थांनाय नङा। जेब्लानासिम जों बनसुआव जों बिबान लानानै गसंथाबाय थागोन अब्लासिम जरदार भाबै सोमावसारनाया जालांबाय थागोन आरो बांसिननिफ्राय बांसिन जागोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो रावखौबो गंग्लायालासिनो, जों रावखौबो गियालासिनो, रावखौबो फासयालासिनो जोंनि थांखि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों आवगायलांबाय थागोन। जोंनि लामा हान्थिनायाव गोबां जेंसि जेंना फैनो हागौ, गोबां सुथुर फैनो हागौ आरो जोंनि बर'नि बिरोधि, ट्राइबेलनि बिरोधि गोबां बामुन, असमिया, एसामिस सभिनिस्ट बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि माखासे आफादफोरखौ बाहायनो हागौ। नाथाय बेयावहाय जों सांग्रांखा, जों मेन्टेलि प्रिपेयार। जेखि बारहावायानो बारा मानो, जेखि बांग्रिङानो बावा मानो, जों बनसु हिसाबै जाथिनि थाखाय जों दिनै मावनो थाखाय जेब्लायबो जों अरायसम जान्जि खाफ्रानानै जों गसंनानै दं। दा गिबियावनो फैबाय थानाय जिथु भारतनि लकसभानि जिथु बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जों बनसु बर' माहारियारि फरायसा आफादा जों जाय मोनसे स्टेटआव जानानै जाथि जोबनाय, जे बर'नि पावार एन्ड फांसन्स, बर'नि जिथु 6 सिड्युलनि मर्यादा, बेफोरखौ जोङो दिनै माने जोबनायनि जे एगेन्स्टआव जों स्टेन्ड जादों। आरो दिनै बर'फोरनि जि फिसा एकर्ड होनाय, एकर्ड BSc, BTC एबा BTR, बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मालाबाबो जाफुंसारनाय नङा होननानै जों स्टेन्ड जादों जेब्लानासिम आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना। गतिके बनसुआ जों जेब्लायबो जोंनि मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो जों बुंहरगोन दि
जाय पलिटिकेल पार्टिया बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो हागोन आरो गोमानाय 6 सिडिउल BTC 6 सिडिउलखौ लाबोफिननो हागोन पार्लियामेन्टआव थांनानै आरो दिनै जाय पलिटिकेल पार्टिया दे बोसोरब्रै दे बर'फ्रा खुनु रावबो लाइमोनफ्रानो दासिमबो साख्रि मोनाखै CSB खौ डिफां खालामनानै दिनै साख्रि होनो हागोन जाय पलिटिकेल पार्टिया आरो बेजों लोगोसे गोबाव सम दे जोंनि बर' लाइमोनफ्रा खुनु गिदिर गिदिर टिका बिजनेस मोनलिया खालि गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै सोरबा कलकाता सोरबा गुवाहाटी सोरबा सिलिगुरि UP बिहारनिफ्राय फैनानै सोरबा दिल्लीनिफ्राय फैनानै जे टिका लाफैबाय थादों बेखौ होबथानानै बर' लाइमोनफोरनो जे बिजनेस मावनो थाखाय थांनानै थानायनि जि सुबिदा होनो हागोन बै राजखान्थि हान्जाखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै नोंथांमोना भट हो आरो जों बेखौनो खावलायगोन बे फैबाय थानाय बिसायख'थिया जाथि थैनाय थांनायनि बिसायख'थि गतिके नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ थाइसे थाइनै थाखानि थाखाय एबा गावखौ गय फाथैफोर बादे बायलाय फानलाय खालामनानै जाहाथे नस्थ' खालामा जाहाथे जोंनि गोमानाय 6 सिडिउल जिहेतु जोंनि गोमानाय साख्रि होनो हायै जे पावार जिहेतु जोंनि इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ्स EMs बिथांमोना जि मोनसे स्टेट मिनिस्टारनि रेंक बेफोरखौ मोनफिननाय आरो जि जोंहा दिनै BTC 6 सिडिउलाव जोंनि रेभिनिउ जाय जिनिसा दिनै गोमानानै थांबाय स्टेटजों लांफिनजाबाय ट्रान्सपर्टनियानो हक सोरबा बाला अन्थाइनिया हक फरेस्टनियानो हक गोबां सोरबा टुरिजमनियानो हक गासैखौबो जों मोनफिननो हानाय क्षमताखौ जों जेरै मोनफिनो आरो बेजों लोगोसे जोंनि जि मोनसे फैबाय थानाय समाव जे राजनितिक अधिकारखौ जों मोनफिननो हायो गतिके बेखौ सिन्था खालामनानै जाय केन्डिडेटआ मावनो हागोन बिनो नोंथांमोना नोंसिनि बेसेन गोसा भटखौ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जों शान्ति भाबै जोङो दिनै समाव भटखौ जोङो मोजाङै मोजां फोजोबनो हागोन बेखौनो जों आसा खालामबाय आरो बेराफारसेथिं जोंहा दिनै BTCनि क'क्राझार आरो दरं उदालगुरिखौ गारनानै जिहेतु जोंना सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो दिनै मैखोम भाबै जे जोंहा ट्राइबेल केन्डिडेट दङ रोंखा राखा जाय बिथाङा गुवाहाटी हाइकर्टआव एडभकेट आरो बिथाङा ट्राइबेलफोरनि मोनथायनि थाखाय जाय बिथाङा खामानि मावबाय थादों जों बिथां बादि केन्डिडेटआ दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनै गसंदों बिथांखौ पार्टिखौ नायाबालानो बेकग्राउन्डखौ नायाबालानो ट्राइबेल हिसाबै बिथांनोनो भट होनांगौ जों बेखौ बनसुनि जानानै खावलायदों मानो होनोबा दिनै BTCखौ बाद दोननानै सनितपुरा ओरैबायदि सेन्सिटिभ मोनसे एरिया जानानै फैदों जाय समाव दिनै जोंनि आसामनि गभर्नमेन्ट दानि BJP गभर्नमेन्ट बिथांमोनहा बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव सोरबा गोरखानो सोरबा राजबंशीनो एबा सोरबा थ्रि ट्राइब्सफोरनो हा बायनायनि जि मोनसे पावार होदों जे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बालिपारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जाय सनितपुर बिश्वनाथ दानि गफुर आरो दिनै धेकियाजुलि ओरैजाय जोंहा राङापारा जितु मैखोम बर' एरियायावहाय जे हा बायनाय फानलाय जाय माने प्रटेक्टेड क्लास हिसाबै बिथांमोनखौ जाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बिथांमोना मोनथाय मोनामोन बे मोनथायखौ बिथांमोना होनायनि जि मोनसे पलिसि जि मोनसे षड्यन्त्र दा बे जिनिसा दिनै जानानै थांदों गतिके बिनिफ्राय मुक्त मोननो थाखाय बेनिफ्राय जोंनि गफुर बिश्वनाथनि जाय बर' बिथांमोना दिनै गावनि हायावनो गुबुन जाय बिथांमोना पावार गैयामोन हा बायनो दिनै राजनिति गेलेनो थाखाय दा बिथांमोनखौ दिनै सुबिदा होदों बेनि थाखायनो गफुरनि जि समस्या बे बिराद सेन्सिटिभ ओंखायनो गफुरनि जोंनि बर' सुबुंफ्रा एबा ट्राइबेल सुबुंफ्रा इउनाइटेड जानानै मानगोनां जोंनि राजुदिरि बिथांखौ जों बनसुनिफ्राय सहाय खालामजानो लुबैदों बिथांनि पार्टी बिथांनि बेकग्राउन्डखौ दोननानै मानो होनोब्ला दिनै जोंनि ट्राइबेल गोरों मानसिया पार्लियामेन्टआव थाङोब्लासो जों बेखौ डिफेन्सिभ होनो हागोन आरो जाय बर' जेबा ट्राइबेल बिथांमोना दिनै बिथांखौ भट सापर्ट होआलासिनो गुबुन जाथि एबा गुबुन दलनि जाय बिथांमोना जोंखौ फोजोबस्रांनायनि जे षड्यन्त्र खालामदों
दा बिथांमोना बिसोरखौ सापर्ट होयोब्ला बिथांमोना साननानै लादो गावसिनि आथिङावनो रुवा दाननानै लागोन आरो गावसोरनो गावसिनि गोथै हाखरखौ फबनो थाखाय जावनानै लानायनि जे मोनसे हाबाफारि बे जाफुंसारनायाव जागोन होननानै आं बिसास खालामदों। गतिके जों बर' माहारियारि फरायसा आफादा साफ्रोमबो गफुरनि रायजो राजा नोंथांमोनखौ मानगोनां गेदेमा ट्राइबेल लिडार बिथाङा दिनै ट्राइबेल इस्युखौ मावबोबाय थादों आरो गफुरनि हालामनि ट्राइबेल इस्युखौ मावगोन होनना जों 100% आसा दङ। मानो होनबा गफुरा सेन्सिटिभ आरो गफुरखौ बासायनोब्ला जों ट्राइबेल केन्डिडेटखौ जों देरहाहोनांगोन। गतिके जों रावनिबो जायालासिनो आसे जाथिनि सेन्टिमेन्टजों जाथिनि थैनाय थांनायनि सात्तआव जों दिनै बनसेनि जानानै बेखौनो फैबाय थानाय समाव फैबाय थानाय समनि बिसायख'थियावहाय गाजा गोमजायै जोङो नांलाया खमलायालासे जों अनलायनायनि गेजेरजों बे बे फैबाय थानाय भारतनि लक सभा पार्लियामेन्टारि इलेक्सनखौ मोजां हगार हरनो आं बे मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो आङो हांख्रायनाय थाबाय।